खुलुमबाय लोगोफोर बड'टेक चेनेलाव नोंथांमोननो आं दिनै खोन्थागोन एन्ड्रइड मबाइलनि सिक्रेट सेटिं। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नाय। दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना बेनि थाखाय सेटिंखौ अपेन खालामनांगोन। सेटिंखौ अपेन खालामबाय आङो। सेटिंखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना डेभेलपर अपसनखौ नागिरग्रोदो। आंना एडिशनेल सेटिंआव दङ, नोंथांना बेलेगावबो थानो हागौ। आं एडिशनेल सेटिंखौ अपेन खालामबाय, बिनि उनाव नैबे गाहायाव डेभेलपर अपसना नैबेनो आंना। नैबेनो डेभेलपर अपसना, बेखौ अपेन खालामनांगोन। आं बेखौ अपेन खालामसै। अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोनहा एसे स्क्रल डाउन खालामनानै फैदो। स्क्रल डाउन खालामनानै फैदो। नोंथांमोननो आङो मोनसे देखायगोन, नैबे फर्स इउज राइट टु लेफ्ट लेआउट। माने बेखौ आङो दा बे लेफ्ट साइडआव दं नालाय माबाया गासिबो फांसना, ओमफ्राय बेखौ आङो राइटआव खालामनानै नोंथांमोननो देखायगोन। बेनि थाखाय नोंथांमोनहा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। नैबे नोंथांमोनहा मोजाङै नायनानै ला, फर्स इउज राइट टु लेफ्ट लेआउट। बियो दा लेफ्ट साइडआव दं नालाय बेखौ आङो राइट साइडआव लाबोजोबगोन आरो बे गासिबो। बेखौ नोंथांमोना बेनि थाखाय बेखौ एनेबोल खालामना होनांगौ। एनेबोल खालामबाय आङो। नोंथांमोना दा नायदो, नै लेफ्ट साइडनिफ्राय राइटआव फैजोबबाय बियो। नोंथाङा बेबायदि इउज खालामनो मोजां मोनोब्ला बेखौ ट्राइ खालामनो हागोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो अननानै। आरो नोंथाङा स्ल'यै इउज खालामनो मोजां मोनोबा उइन्ड' एनिमेसन जुम स्केलखौ बारायनानै होनांगोन आरो 5x आव। ओमफ्राय नैबे ट्रानजेक्सन एनिमेसन स्केलखौबो बिदिनो सेम खालामना होनांगोन। 5x आव होजोबनोसै आं बेखौ गासिबो 5x। ओमफ्राय एनिमेटर डुरेसन स्केल बेखौबो 5x आव होनोसै आं। नोंथाङा दा नायनो हागोन बे ट्रान्सफार जानायाव मोनसे फाइलनिफ्राय मोनसे फाइलाव थांनो थाखाय बेसेबां स्ल' जाखो। दा नायदो, नै नुबायना नोंथांमोनाबो बेबायदि इउज खालामनो मोजां मोनोब्ला बेखौ ट्राइ खालामनो हागोन। आं दा बेखौ स्पिड खालामनोसै। स्पिड खालामफिननो थाखाय नोंथांमोना बेयावनो फैनांगोन। ओमफ्राय बेखौ नोंथाङा अफआव दोनबाबो जोबोद मोजां स्पिड जायो आरो, ओमफ्राय 0.5x आव दोनबाबो स्पिड जायो आरो। आं दा 1x आव दोनगोन। 1x आव दोनबाय आङो। नोंथांमोना दा नायफिनदो, बे स्पिड जाफिनबाय। नायदोंना, नुबायना नोंथांमोना माबायदि स्पिड जाखो। आरो नोंथांमोननो आं मोनसे खोन्थानो नागिरदों, नोंथांनि फन स्टरेजआ जुदि ओरैनो जायगा लादोंब्ला, जेबो गैया गारा ओरैनो जायगा लादोंब्ला, नोंथांमोना बेखौ माबोरै फ्रि खालामफिनो नोंथांमोननो बेखौ देखायगासिनो आङो। नोंथांमोना बेनि थाखाय फाइल मेनेजाराव फैदो। आंना बे रियेलमि डिभाइसबा नोंथाङा बेबायदि खालामबा क्लिन जागोन। मानोना नैबाव क्लिन स्टरेज थाखायो फाइल मेनेजारनि खाथियाव, क्लिन स्टरेज। ओमफ्राय नोंथाङा बेखौ मा खालामनांगोन, नैबे क्लियार अलखौ खालामनांगौ आरो जेब्लायबो सानफ्रामबो खालामबाय थानांगौ। ओमफ्राय नैबे मोनसे नैबेयो अल एप केचेस डाटा, बेखौ सानफ्रामबो खालामबाय थानांगौ आरो बेखौबो बिदिनो खालामदो। ओमफ्राय नैबाव डिलिट खालामनानै होनांगौ आरो नोंथांनि जेबो डिलिट जायाबाव फाइलबाबो संब्लाबो जेबो डिलिट जाया। माने बे बेकार जायगा लानायफ्रा बेसो डिलिट जायो आरो नोंथांनि मेम'रिया अब्लानो फ्रि थागोन जेब्लायबो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालाम, आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो नोंथांमोननो मोनसे खोन्थानो नागिरदों, बे डेभेलपर अपसना गोदानाव थाखाया, बेखौ अनसो खालामनांगौ। मानोना बे गोदानाव थाया आरो बे हाइड जानानैसो थायो, बेखौ अनसो खालामनांगौ। नोंथांमोना बेखौ अन खालामनो रोङाब्ला आं बेनि मोनसे भिडिअ बानायखानाय दङ। आं भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक होगोन, बेनिफ्राय नायनानै अन खालामनो हागोन। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनो थाखाय। थेंक इउ।